खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोदान खौरां लानानै दिन्थिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। बड'फानि मुसुखाखौ सोरबा हरनि समाव दुथां सुबुंफोरा सिफायनानै गालांनायखौ दुखु मोननाय आरो गोख्रों रावजों सोंखारिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। बिथांमोना फोरमायथिदों दि जायफोर दुथां सुबुंफोरा बेबादि इनाय खामानिखौ मावनानै गालांदों बे जाथायखौ लानानै जों गोख्रों रावजों सोंखारिदों। जों खावलायदों जाय बिथांमोना बड'फानि मुसुखाखौ बेफोरबादि महर गैयै सिफायनानै गालांनो साहसखौ मोनदों बिसोरखौ जों थांखिनानै बुंदों जे जाय बड'फाया बर' हारिनि थाखाय थैनाय थांनाय हारिनि थामोनथा रैखाथि गासैबो बिथिंखौ लानानै बिथांनि सानस्रि बादियै बर' हारिया थांनानै दङ। बर' हारिया दिनै जाय थासारियाव दङ बे थासारिखौ दिनै बड'फा नङामोनब्ला जों बेबादि थासारिखौ मोननाय नङामोन। बेखौ बिथांमोना बुजिनो नांगौ। जाय बड'फाखौ लानानैनो जों इयुनाव गुबुन गुबुन जायगाफ्रावबो बिथांनि मुंखौ मुलुगाव गोसारहोनो हादों, जेराव आसाम सोरखाराबो 31 मार्चखौ बड'फानि मुङै फरायसा सान हिसाबै फालिनायखौ नुनो मोन्दों। आरो जायफोर दुथां सुबुंफोरा बे गाज्रि मुगैथाव खामानिखौ मावदों बिसोरखौ नायबिजिरनायनि गेजेरजों आयेन बादियै राहा लानो थाखाय पुलिस बिफानखौ दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। बिसायख'थि फोसावदिं मेलाव रायजो राजाफोरनो रादाय होनाय बादियै सोरखार दायैनि सिगाङावनो खामानि मावनायखौ जागायजेनबाय। सुक्लाय सेरफां बियाबनि बिजाथि गणेश कछारी बिथाङा गोबाव समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा हान्थिनो जेंनायाव गोग्लैनाय नावकाटानिफ्राय महरिपारा थांग्रा लामाखौ फाहामनानै होनो थाखाय नाजादों बिथाङा। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला बे थांलाय फैलाय खालामग्रा लामाया थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो गाज्रि जानानै दंमोन, जेराव गोबां सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामनो थाखाय जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। अब्लाबो रावबो फाहामनानै होआखैमोन। नाथाय दायो गणेश कछारी बिथाङा रायजो राजानि थाखाय खामानि मावनानै होनायखौ गोजोननाय फोरमायदों ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा। सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 4थि दौरि मावबादा खुंफुंनाया मैयानि सानाव जोबथा सानमोन। मख'नो गोनांदि लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 4थि दौरि मावबादा हाबाफारिया 29 आरो 30 सेप्तेम्बर थामहिनबा साननैनि हाबाफारि लानानै धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय 2 नं लखलुं बर' बाथौ थानसालियाव गाजा गोमजायै फालिनाय जानानै थाङो। बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बाथौ दोहोरोमनि गोबां दैदेनगिरि, सिबियारि आरो सानजारि नोगोर सिमेन्ट सापरनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 4थि दौरि मावबादा खुंफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां जाफुंसार होयो। लाइमोन BPFनि लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा बड'फानि मुसुखाखौ गाज्रि सिफायलांनायखौ लानानै बेनि सायाव बिबुंथि होनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा फोरमायथिदों दि समाजारि बिजोङाव गोसारबाय थानाय बड'फानि मुसुखा सिफायनायखौ लानानै जोंबो दुखु मोन्दों। नाथाय बे जाथायखौ लानानै माखासे BPF दोलोनि बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा BPF दोलोनि सायाव दाय जाबसिननो आरो BPF दोलोखौ मुं सुनो नाजाबाय थादों। बेखौ लानानै रोखा फोरमायनो लुबैदों जे जोंनि BPF दोलोआ बड'फाखौ सिबियो आरो सिबिलांबाय थागोन। नाथाय समाजारि बिजोंनि गेजेरजों जेरैबादि बड'फानि मुसुखाखौ इनाय खालामनायखौ नुनो मोन्दों आरो बेनि सावगारिया समाजारि बिजोङाव गोबां भाइरेल जागासिनो दङ। जों BPF दोलोआ देरहाखांनायनि उनाव हाग्रामा महिलारी बिथाङा बड'फानि मांखरसालियाव बड'फाखौ सिबिहैदों। नाथाय माखासे बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थि जेनखांनायनि उनाव BPFनि सायाव गाज्रि मुं सुनो नाजादों आरो जायफोर दुथांफ्रा बड'फानि मुसुखाखौ सिफायदों बेखौ जों सोंखारियो आरो जायफोरा खालामदों बिसोरखौ साजा होनो नांगौ। बिसायख'थिया जोबनानै थांबाय, नाथाय बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा समाजखौ गुबुंले खालामनो नागिरनाय आरो BPFखौ दाय जाबसिननो नागिरनाय बेनि थाखाय जानगाराव थायो। आं बेनि थाखाय बिथांमोनखौ खावलायदों। बिसायख'थिया फैगोन थांगोन, नाथाय जों खौसेयै थानो नांगौ आरो BTC ओनसोलाव जाहाथे दुङाव थासारिया फिन आरोबाव सोमजिया बेनि थाखाय खावलायदों। BPF दोलोनि लाइमोन लेङाइ आफादनि आफादगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा। BTC बिसायख'थिनि रिजाल्टनि सायाव गौरब गगैनि बिबुंथि। हाग्रामा महिलारीखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय सांग्रां जानानै थानो थाखाय खावलायदों गौरब गगैआ। हिमन्त बिश्व शर्माया जायखौनो लाफायो बेखौनो फोजोबो। AGPखौ बिथाङा फोजोबबाय, दा UPPLखौबो फोजोबबाय। सर्बानन्द सन'वालनि समनिख्रुइ हिमन्त बिश्व शर्मानि समाव BTC बिसायख'थियाव मासिया खमायदोंसो होननानै फोरमायदों गौरब गगै बिथाङा। যাকে লয় তাকে ধ্বংস কৰে। প্ৰথমে অগপক ধ্বংস কৰিলে, এতিয়া UPPLক ধ্বংস কৰিলে। মোৰ বিনম্ৰ অনুৰোধ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া প্ৰতি সাৱধান হৈ থাকক। হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ এই ব্ৰহ্মচুৰ এই যে প্ৰভাৱ তেখেতৰ গাতত নপৰে, তেখেতৰ গাত নপৰে, এইটো মোৰ ফালৰ পৰা অনুৰোধ থাকিল। আৰু মই জানো তেওঁ খুব ৰাজনৈতিকভাৱে অভিজ্ঞ, কেনেদৰে
দলটো নেতৃত্ব দিব লাগে তেওঁ ভালদৰে জানে আৰু আমাৰ কংগ্ৰেছ দলৰ 99% আমি যে প্ৰচাৰ সব আমি বিজেপি বিৰুদ্ধে আমি UPPL আৰু BTech নিজৰ নিৰ্বাচনী বক্তৃতাত তেওঁ দুটা দলৰ ওপৰত আমি বেছি কোৱাই নাছিল বিশেষ আমি বিজেপি দল লৈহে আমি এটেক কৰিছিলোঁ বা ৰাজনৈতিকভাৱে সমালোচনা কৰিছিলোঁ আৰু তাৰো কিছু অংশ প্ৰভাৱ বৰ্তমানৰ ফলাফলত বিজেপি দলৰ যে কমি গ'ল